गंसे दखाना ब्लाव ब्लाव अर खामनानै 1 घन्टासोनि गेजेरावनो सेवहांगार। हरखाब अर खामनानै गासै मुवा बेसादफ्रा सिलिंखार जाजोबलांदों। गोबां मुवा बेसादफोरजों लोगोसे गोबां रांफ्रा खामनानै सेवहांगार। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दखानाव गासै 5 लाखसोनि मुवा बेसादफोर दंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, बेफोर गासै मुवा बेसादजों लोगोसे गलायाव दोननाय रोजा रोजा राङाबो खामनानै सेवहांगार जालाङो आरो लोगोसे गलादार बिगोमानि गोनांथि आइडिफ्राबो खामनानै हांगार जालांदों होननानै मिथिनो मोननाय जायो। बे जाथायानो जादों बाक्सा जिल्लानि सालबारि पुलिस थानानि सिङाव थानाय कलिहागुरि गामियाव जादों। बे अर खामनाय जाथाया माबोरै जानाय दासिमहालागै आबुङै मिथिनानै मोननाय जायाखै। जाथाय जानायखौ खौरां मोननानै सालबारि पुलिस थानानि मोनसे हानजाया नायदिंफैनायखौबो नुनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला जाथायसालियाव आसामनि फायार ब्रिगेडनि मोनसे हानजाया बे अर खामनाय गलाखौ खोमोरनो फैबाय थानाय समावनो गलाया ब्लाव ब्लाव अर खामनानै सेवहांगार जायो। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।